มึงเป็นคนจีบบ้างเลยอ่ะกูอยากทำมึงทำไมจังเลยอ่ะกูทำเถอะEveryone, welcome back to my YouTube channel. बिराद गोबावनि उनाव ओमफ्राय आङो दायो गामियाव दंफैयो ओमफ्राय आं दिनै माइ गायनो ओंखारदों ओमफ्राय नै आंनो दिनैनि लुक्सआ बेबायदि आरोना ब्लाउस गानबाय ओमफ्राय दखना ओमफ्राय लोगोसे जोंहानि दखानावनो माखासे मेथाइ लाखाबाय दाहाय रेस्ट लाबा जानो होननानै आरोना ओमफ्राय न' खाथिनि आब'जों आंजों दायो थांसिगोन ओमफ्राय नायलांबाय थादो आंनि दिनैनि माइ गायनाय भिडिअखौ आरोना आङो देग्लाय माने गाया सानदोंमोन बाट माइ गायनाय भिडिअ आं बिराद लाबोनो गोसो आरोना बेनि थाखायनो आङो एखे गामियाव माइ गायनो फैथारबाय आरोना ओमफ्राय रुमाव थानानै जायैनो माने लदादाबो जाबाय बेखायनो एसे लदादा मोदोमखौ फेसेमनो थाखाय दुब्लियाव माइ गायनो ओंखारबाय आरोना थ' दा लोगोफोर नायलांबाय थादो दानि आंनि भिडिअखौ माइ गायहैनोसै लोगोफोर दायो ओंखारबाय थाबायबाय एसे थाबायनांगौ नालाय खालि लाखाबाय नै एखे माइ गायग्राया नोंखौसो नायदो लोगोफोर औ दख'नाया बाजैनिसो आङो एखे मा होनोमोनलाय दख'नाया गोजा ओमफ्राय गोसोमसो दंलाजोबो गाननोनो बादों माने ओंखायनो एसे जानला मोनला एसे बुरिहांखौ गानबोबाय आरो बेबो बुरि नङा कि माने मोजां आरो बेबो माने गुरै बेहा गाननो मोजां आरो ना आंना एसे गोलाव ओमफ्राय गिलिरबो जायो बेहाय एसे रेजें फिसा साइज बेनि थाखायनो बेखौ गानबोबाय दा हाब्रु नांबा लाद्रा लुद्रा जालाबायगोन ना ओरैनोबाबो फैदो नै माइ गायग्राफ्रा ओरैबायदि ज' थांखायो नै जोंनिथिं दैलां बायदि नुखायो दैलां बायदि नुखायो नामा दैलांखा आरोना ओमफ्राय नाय गोथाव लाथारदोंनो बिस्रा ओंखाम ओंख्रिया गोथाव दा जाहैगोन जोङो नै ट्रेक्टराव जेनबायबो गायनोसै बेयावनो सिन्देलखौ लायबाय दोनसै नामा दुब्लियाव सफैबाय लोगोफोर दुब्लियाव सफैबाय आंहा दुब्लियाव आसुग्रा हानो रोङाखै मोनसेबो हानो रोङाखै आङो आथिंनि आसुग्राबो ओमफ्राय आखाइनियाबो नै दंजोबो मारै गायगोनलै लामा हाबोनो होननानै आङो ब्लेडखौ दिरुनखाबायमोन ओमफ्राय मारै बावबोखो ओरैबायदि बावबाय आरोना ट्रेक्टर हालेवगासिनो आरो दुब्लियाव हाबजेनबाय लोगोफोर दख'ना बोखोनांगौहाय आंना र' दानो दुब्लियाव थांनाय नङा खानायबो माबानांगौ नैबावसो खालामथ'नोसै आं नै दैज्लांनि मिक्स हा दरसे हाबाय आंहा दिनैसो फैनो रोंदों बे आलि गाग्लिनो फैफाबाय ओमफ्राय टमिया माइ गायनोसै लोगोफोर आंहा रेडि जागौ एनसे हा माथो फुनांगौ ना माइ गायनोसै लोगोफोर माइ फैद' आंजों गायफानोबा आं जाबाय दानि समनि आबाद मावग्रा मावथि सिख्लासो आङो मावथि सिख्ला माथो हाब्रुआनो गैयाहाय आसुग्रा साजोब्बाय आंना आथिंनिया हाब्रु हाबनानै हानो रोङा गैया ब्लेडबो दंखायोमोन गोदाननो आं हानो सानबाय थादोंमोन बावनानै गैया
आलियाबो हारां हाथांथार नालाय पाब्रिखौ होखादों आंखौ जे मिनि हरगासिनो माखासे ओमफ्राय बिसोरो नुदानोसो माथो नुदानोसो माथो खायनोसो माइ गायनो फैलायबायना बेलासिनि आरो खोलो खोलो ओमफ्राय थाबायै थाबायनानै मेंबोजोबखायो नालाय दसे रेस्ट लाबाय आरोना ओमफ्राय जोंना नै माखासे गायग्रोबाय आरोना नावलाय बुसि आरो नावलाय आबै नाथुर आयं मादै बेनोसो फसायगोन नोंखौ खाफाल गेवगोन ना हरलाय आंखो नाय मालाय आराम गायगासिनो जागायथ'वाखै गायसिगोन आरोना माने बिस्रा थाब थाङो नालाय बेखायनो माइ गायनाया फिलाप जाजोब्बाय नै लोगोफोर अके फिलाप जाजोब्बाय माइ गायनाया बोथोरा ओरैबायदि मोजां सान्दुंबो गोसाथार खुलिनो आलि फैफाला बायो बेहा बामलाय फाग्लि दा खालामहाय मानो दै फोनांनांगौ ओमफ्राय रागा जोंबायना हनै दैखौ गियो फैदो थमे काम बेक खारफाबावबाय जों माबाराव जों हाबजागोनखौ मिथियाखै बियो हाबाय नाय गायखांसै जोंहा बेनो लास्टआवलाय गैला आदाल'सै ओरैबायदि गायबाय नै सान्दुं गोसाब्लाबो कालार सेन्स सेरबाय आं गोदैयाव नुदोंहाय गासिबो नुजोबदों सिंनिखौ नुदों सानिखौ नुदों थुलुखौ लिंहरबानो जायोमोन मा बिमानि थांगौ जालाय एफा गोजान हा बे जोंनाव फैनाया गाहाय हायथाथा बैयाव माबायाव गान्दिखे फैबा फैदोंथ' नोंसोरखौ होनलायलायदोंना दावदै बिदांजों फैदों दावदै बिदांजों होजोनो नुदों होनबा नोंखौ बांसिन खेबदों आं
sama juga lapatan nang kira này chụp nó sẽ có rằng là mày ở đây nó last chụp lại chúng ta cày không cắt lại dừng cái này ăn dùng cái sao mà vào đâu phải đi cày vậy 뭐 무슨 관심 그 기방이다 야 투미야 다 화분 구문 탕바이 잠바야 그 상태 응. 그저 무슨 mai cày khăng bay lên cái phơi mai cày khăng bay chứ hả trang khan đừng làm ăn chứ này bê đồ làm mà bê đồ mua sáu hay á mà sao bị trộn sữa nó cái năng cùng bà 미라미스 đừng làm mà rất là răng khỏe thế này soybean jeung alu nè 저거 동바 오므라이 장크라자니고 근타그낭은 능탕만 더블리바리용나 장크라나 아이템아 짜요 봐봐 밑에 이거 키울래 더 그게 안 칼리네 마 다리 올라가면 안 나고 안 보여 코스는 마이브라니 코스 아 밖에 오는 라고 장크라니야 뭐 mai gầy rập này cứ sầm vào một quá chứ này mai gầy năm cuối cứ sầm ra dục khả này sơ này phải mai brani này khá là nó không mà bút bé mà juice orange này gus teh gus deng kedeng Chris này là cái hay ở đây bên này đi ăn phi thô rồi ăn này rất cái năng nhở đây hai cái xin lệ hello đây đến lại hai này đây hơn c I'm Rian này để I'm Rian này anh Rian hơn giờ này lộ cái thầu testy này testy đây testy đây follow me đây testy yes testy ăn lưng lan đường lưng bước khai đứng nào cũng cho dù là lưng sẽ xí sang krani lego permai brabidi leng siang cứ đi bữa ra bữa thắt mặt thơ càng bà san thổ thà này sẽ không được san lần này à bữa lần xua không rẻ gì